जाबाय इन्डिया बेनिफ्राय नैथिं जाबाय भुटान दा कर'ना जानायनिफ्राय हाबनोनो होआखै पारमिसनानो गैयानो थांगासिनो दं भुटान हाय लोगोफोर आंना दंफैयो नैयो बेयो जाबाय भुटान गेट भुटानाव आं बेरायनो फैदो खिन्थु सिङाव हाबनो मोना बे गेटनिफ्रायनो बे सिंगि थांदों आरोना बै कर'नानिफ्रायनो माने बे सिंगि थांनाय पारमिसनानो गैया आरोना नैनि भुटान गेटआ सामसनजंकार भुटान गेट जोंनिथिं गेटआनो गैया इन्डियाथिं थिं जाबाय इन्डिया बेनिफ्राय नैथिं जाबाय भुटान दा कर'ना जानायनिफ्राय हाबनोनो होआखै पारमिसनानो गैयानो दा मोखाङालागि फैनानै थाथ'नांबाय आरो जोङो पारमिसन गैया नालाय हाबनो मोनला माने न'आव थांफिननांसिगोन आरो मोखांखिनिखौ नायना फैबाय आरो फरायबारिखौ थांनो होदो आरोना स' जोंखौथ' थाबायग्राफोरखौ रावखौबो थांनोनो होखाया माने भुटानाव फैदोंमोन नाथाय नै जोंना बै सासेया बेग बानाया पारमिसननि थाखाय सोंनो थांदोंमोन माने पारमिसनखौनो होआ आरोना ओइ कर'ना भाइरास जानायनिफ्रायनो दा रावखौबो माने हाबनो होआखै गंफा गंनै गारिफोरखौ सोगासिनो दं नाथाय बेखौ सब सेनिटाइजार सारफ'जोबो आरोना मेटेरियेल लाबनाय गारिफोरखौ पारमिसन होबाबो हाय लोगोफोर दिनै भुटानाव हाबनो सानदोंमोन गैया पारमिसनखौनो हाबनोनो होआ सामसम सरकार टाउन नामायो टाउन नामा बेलाय बे जाबाय भुटान हाजोनि गाहायाव मा फेक्ट्रिफ्रा बेलाय बाटान जलियासो लाजोब्बाय फाग्ला दैमायाव बारगासिनो दं जों दा जायगायाव जिंगासिनो दं दै फिरि फरायनांगौना सब दैखौ फरायजोबनांगौ
बेखौनो फाग्ला दैमा फाग्ला नदि फाग्ला